हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे मोस्ट भाइरेल सोमोनांथाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, बे भिडिअखौ प्रथम खबर 24/7 एसामिस निउज पर्टेलनिफ्राय बोखांनानै लाबोदों। लोगोफोर, दासान्दि प्रथम खबर 24/7 एसामिस निउज पेजआव बे भिडिअआ दासान्दि गोबां भाइरेल जागासिनो दं। लोगोफोर, बेखौनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बुजि मोनजोबाखै। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो।